बिबार नार्सारि माबायदि बिबार लानाय ओरैबो दं नै ओरैबो दं नै ओरैबो दं नै ओरैबायदि मोजां मोजां बिबारि आरोना बिबार गोजा ओरैबो दं नै beautiful हागोन नै बिबार गोजा आरोना इयो माबायदि बिबार लानाय गोसो बायदि जायफ्रा बिबारनि फाग्लाफोर नै बेफोरखौहाय लांफैनो हागोन आरोना बेहाय लालबागावहाय ओरैबायदि मोजां मोजां ना नै बेखौलाय मा बिबार जालायखो बेलाय मा बिबार जालायखो बे जाहाबो नै बेहायबो दङ बिबार जालायखो बे नै रेसआ बेनो आरोना 150 ओमफ्राय नैबे 350 बे रेट दं आरोना बियो बेफोरबायदि बिबारखौसो मोननांगौब्ला नै ओरैबायदि बरिया बरिया बिबार आइयो न'फ्राव आराम बेसे समायगौ नै बेलाय मा ललिपप बायदि मा ललिपप बायदि बेफोरो नै रेसआ 500 नैबो 150 बे दंफां आरो बिबार नार्सारि ओइ नै बे 500 550 नैबे मोजां ना मोजां Oh my god बेबो बिबारा माबायदि नै बिलाइफ्रानो बेखौथ' नुफेरखाखैमोन आं माबायदि बिबार नै बे 250 बे 150 बे 250 120 नैबे गेवदां जानाय बिबारा ओइ मा हाबलाङो मागौ बिसो ओरै माबाजिरा ओरैसो दं बिबार नार्सारि ओरैबायदि मोजां मोजां ओरैबायदि मोजां मोजां नाया नै ओरैबायदि बरिया बरिया नाया नै ग्लासआव दोनदों माबाफोर बायना लांनो गोसोबा लांनो हागोन सानफ्लावारासो बेहावनो नै गेसाव जोबबाय सानफ्लावारानो गैला सिरिजोब्बाय दाखालि नोंथांमोननि माबायानो जा गैला नै बे बेगरसो जानोसै
là đây video là đây yes cô host tiếng nào vậy đầu đây năm giờ cái đầu đây ôi sao lên nè bây giờ chưa mình hơi chưa ơi 이거랑 넣어서 나 이제 이거랑 이거 네 खाली बिबारल' नुयोलै खाली बिबारल' अथ'थ' बिबार आरोना ओमफ्राय ओरैबायदि मोजां नैबे साजाना दोनो आरोना ओरैबायदि मोजां बेहायल' एसे मोजां खालै लालबागाव ओमफ्राय जेरावबो माने मोजां आरोना बेफोराव एसे मोजां नै बेफोरावल' एसे बिबार थाइबा दं आरो नै बेहाय ओमफ्राय बेनिफ्राय माबा गोजासो ସେଇଥିପାଇଁ ପଇସା ନୁହେଁ पड़े slowly माबायदि बिबार नायनायनो ओरैबायदि चलो चलो बिबारफोरा नायदो नै बिबार ओरैबायदि मोजां मोजां आरोना बैहायबो दं नै बिबार ओरैबायदि मोजां नै बिबार बेहाय